गिबियावनो नोंथांमोन गासैबोनिसिम आङो मागो दमासि फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिनाय थाबाय। दिनै सोनाब गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सेथि खेबनि थाखाय आगु मागो दमासि फोरबोखौ फालिदों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन समावहाय दख'रानि खामानि मावलांनाय बिबान बानलांनाय लोगोसेनो दख'रानि सिङाव थानाय जायफोर बिबानगिरि बिथांमोनहा जिल्ला आरो मिरुआवहाय खामानि मावहैदोंमोन बिथांमोनजोंहाय जिहेथु नै दानि गोदान बिबानगिरि आरो सिगांनि थांनाय जिखिनि मावलांनाय बिबानगिरि बिथांमोननि गेजेराव जिहेथु सिनायलायनाया खोब खम जालांबाय। बेनि थाखाय गोदान गोजाम बिबानगिरिफोरखौ खनसे सिनायलायनानै लोगोसे मागो दमासि मुङै बोथिसे मोखां नायलायलाय ओंखाम जानायनि मोनसे हाबाफारि बिथांमोनहा लादों। आङो बिथांमोननिसिम जोबोद गोजोननायखौ जासिदों। बिथांमोनहा बे हाबाफारिखौ लानायनि गेजेरजोंहाय जोंनि दख'रा आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ नै दानि गोदान बिबानगिरिफ्रा सिनायनो हागोन आरो दानि गोदान बिबानगिरिफोरखौबो बारग'लांनाय गोजाम बिबानगिरिफ्रा सिनायनो हागोन। जाहोनावहाय जोंनि दख'रा आफादनि सिङाव जोङो खामानि मावनायफ्रा खोब एसेबाबो खाबु गोनांसिन जागोन जों बेखौ नुदों। आरो मोनसे थाखोमानाय जे एजेन्डा बे हाबाफारिखौ लानायनि बेनो जाहैबाय माब्लाबा जोङो बिबानफोर लानानै खामानि मावनायावहाय सम सम जोङो मा जायो जोंनि मानसिनि गेजेरावबो जोङो गाज्रि मोनलायनाय जायो। जाहोनाव बे गाज्रि मोनलायनाया मालाबा इन्डिभिजुवेल जानो थाङो। दा बेवहाय जोङो नुदों जे जोंनि माखासे बारग'लांनाय जि दैदेनगिरिफोर बिथांमोनजों जोंनि जि उन जोलैनि जि दैदेनगिरिफोर बा मावथिफोर बिथांमोननि गेजेरावहाय कमिउनिकेसना मालाबा माखासे जाहोननि थाखाय गोजान जालांदों। बै गेपिंखौ जोङो खम खालामनो थाखाय जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों जे बुहुमनि बर'फोर खौसे जा, होमबा जोङो गिदिरथार खामानिखौ मावनो हायाब्लाबो जोंनि एटलिस्ट जोंनि दख'रानि सिङाव थानाय जोङो बयखौबो जों जुदि खौसे लानानै खामानिखौ मावनो हायोब्ला जों सानो जे बेनो दुलाराय बर' माहारि दानायाव बा दुलाराय बर' माहारिखौ खौसे खालामनायाव बे सिबिं गरसेनि समानबाबो निस्सय अबदान होगोन। बे थांखिखौनो लानानै दख'रा आफादा जोंखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो मोनसे बाथ्रानि बेबो जे सम मा जादों जोंनि माखासे बारग'लांनाय दैदेनगिरिफ्रा आरो बिथांमोना खैफोदाव गोग्लैना थायो, बेमार आजार जाना थायो। जाहोनाव नैबे गोदान बिबानगिरिफ्रा मोनथियो बिथांमोना रुंसारि जानानै थांनायनि उनावबो जों बिथांमोनखौ खबरबो मोनला, जों बिबारबो बावहैनो मोना। नैबेफोर बाथ्राफ्रा जोंनि गोसोआव मालाबा सोब दुखु होदों आरोना। जेसेबां सम बै समाव दख'रा आफादनि जानानै खामानि मावलांबाय, नाथाय बिथांमोनखौ नै दा दिनैनि गोदान बिबानगिरिजों सिनायलाबो। बिथांमोना सुखुआव दङना दुखुआव दङना बेमाराव दङ नङा होमबा, जों माथोबो होनो मोनला। बेबायदि आरो दा बेखायनो जों सानदों जे दख'रा आफाद हिसाबैथ' थाखा फैसा जेबो होनो हाया, थेवबो बिपदनि समाव जोङो थांनानै माब्रै दङ नङा होमबा, माथो फंसे मोजाङै हैलायलायबा निस्सय बिथांमोननि गोसोआबो गोजोनगोन आरो जोंबो गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बेबायदि सानलायलायनानै जोङो दिनै नैबे हाबाफारिखौ लादों। आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि जेसेबांखिनि बारग'लांनाय दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ लेंदों। बुंनो थाङोब्ला फ्राय 95% फैफ्रामजोबदों। जास्ट सानैसोफ्रा गुबुन खामानि थानायखायल' फैनो हायाखै, बाखि गासिबो नुजाफैजोबदों। आरो दिनै जों सोनाब गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय जोंनि दख'रानि सिङाव आगु जेसेबांनिखि बिबानगिरिफोरा हाबा मावलांबाय बिथांमोनखौ लानानै जों मोनसे सिनायलायनाय मोनसे हाबाफारि लादों। बेजों लोगोसेनो जोंनि जि आगु मागो दमासि बेजों लोब्बा लाखिनानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना जों बुंनांगोन गोबाव सम जालांबाय दुलाराय बर' फरायसा आफादा लोगोसे जोंनि दख'रा आफादनि सिङाव गोबां बिबानगिरिफ्रा बायदि बिबान लानानै खामानि मावलांबाय। दा बिथांमोनखौ जों सिनायनो थाखाय माखासे गोब्राब जादोंमोन बा जों सिनायलायनो हाया जादों। दा बेखौ जों नोजोर बोनानै बिथांमोनजों जों माब्रै लोगो हमलायनानै जि सिनायलायनानै जि माखासे बिथांमोननिफ्राय जि जों सुबुरुन लानो हायो, जों बेखौ साननानै बिथांमोनखौ दिनै जों हांख्रायनाय जादों। बिथांमोननिफ्राय माखासे मोजां सुबुरुन लानानै जोंनि आनसलिकखौ इयुनाव जों माबोरै जौगाखांहोनो हायो, जोंनि हालामखौ जों माबोरै लेखा फरानिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव जों जौगाहोनो हायो, जों बेफोरखौ सुबुरुन लागोन। दा बे हाबाफारिखौ जों दिनै खुंनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बेबायदि हाबाफारिया जोंनि दख'रायाव गिबि खेबनि थाखाय जादों। दा जों दख'रा आफाद हिसाबै खोब गोजोननाय मोनदों जे बिथांमोना जे दिनै फैनानै जोंनि दख'रा आफादाव जोबोद माखासे आगुनि जि बाथ्राफोरखौ बुंफोरबाय। दा फैबाय थानाय समाव
समाव माबोरै जानांगौ बेफोरखौ बुंफोरबाय दा बेखौ लानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो इयुनाव जि खामानि मावलांनो मोजाङै हागोन बेखौ जों मिजिंथिदों जिखुनु प्रकारै मदद होलायनांगौ आरो दा बेखायनो आं मोजां मोनदों दिनै बे गोदान मागोआव जोंखौबो लेंहरनानै सिनायथि जानायजों लोगोसे फंनैसो एडभाइस होनो थांनायाव दा बेखौनो बुंगोन गोजाम गोदानजों जिथु गोबाव जों गेप्स जाना थाबाय गोजाननिफ्राय गोजान जालांबाय बे गोजाना जेरैबायदि बारायलांदोंमोन बे गोजान जानाया लासै लासै खमायलांफिनगोन मोनसे कमन प्लेटफर्म बा जिथु बेस्ट लेभेल जेरैबायदि सापर्ट जानांगौ बे मोनसे समाव जाहैफिनगोन होननानै जों आसा खालामो जोंनि उइकनेस पइन्टफ्राबो बेनो जेब्लानाखि गोदानजों गेप्सआ बारानिफ्राय बारा बारायलांबाय थायोब्ला आरो रायजो राजानि गोसोआवबो किसुमान बिदिनो दाबदो जायो जे गासिबो जुदि माबाफ्रानो खौसेयाव गैलायाब्ला गामिनि रायजो राजाफ्राबो किसुमान गोनो गोथो जायो खिन्थु गासिबो गोदानजों जुदि खौसेयै थायोब्ला गासिबो रायजोआनो खौसेयाव फैनायाव